Welcome to Mitinggapuri, guys. Wow, mosaगासिनो नै. Wow. Finally सफैबाय guys Mitinggapuri, बरिया first time. नै आदामोन दं ओरैजों. जे फटक लानोसै ना? लानोसै. औ. नै ओरैजों दं. नै बैजों फैग्रो. आदा गाबखौरां बिजों. बेनो लाबोदों जोंखौ लामाया बेनो मिथिगौ. नायलांबाय थासै गाइस नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मिथिंगापुरिनि भिउसखौ स' देखायलांबाय थानोसै आं. बरिया इन्जय खालामगासिनो मालाय मोननाय. बरियालै जायगाया. नोंथांमोनाबो फैदो नायफैदो. गोजोन मोनलायखायो गोसोफोरखौ. ओरै जिरायगासिनो. ओरैजों फट' खेबजागासिनो नै. फट' खेबग्राया बैयाव दं. आसोला मोसागासिनो नै. सिख्लाफोरनि गान दामनायजों. लागाय आदा. स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो. लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो. आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो माबाफोर गोरोन्थि जादों माने निमाहा बिनाय थाबाय. लागाय मोजां खेब. जेबो जायाखैलै. बोरो माबायदि आस्थिखा दैखौ नुदों. आस्थे फिसा गनायनाय हेलाय मादिमा. सार मा खालामदों? भिडिअ कल. आच्छा दे. आच्छा बेजों बेरायखांलायबाय गाइस. बै खावसेजों बेरायहैसैलाय. फुरा गोथां नुखायो नै जायगाखौ. बै खावसेजों थांसैलाय गोजौआव गाखोहैसै बैयाव. दखान दं बेजों दखान. मा जानानै बायनो हागोन नै. खतम. बायनानै जानो हागोन बाव बायदिसिना दं. मा जाखो? कमला दाउदै. मिसल दंजोबो. स' लोगोफोर जों आदा सुबुरना एक्टरखौ लोगो मोनदोंमोन. बिथांजों जों फटकल' लानाय जाबाय, भिडिअ लानाय जायाखिसै. स' फटकखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर.
बेरायखांबाय गाइस थांफिननोसै नैबे आदानाव फंनैसो सोंनांगौ जायगाखौ माबायदि मोनदों होननानै दे आदा बुंनो फोरमायदो एसे जायगायालाय माने वाइल्डलेण्ड आरोखि ना सिरि बारा दावराव नङा मोजां ओमफ्राय बारा गुवार नङा एसे फिसा जाहांजेननाय ना बयबो सापर्ट खालाम फै नायफै बिदिनो मोजां जायखि नेक्स्ट इयाराव मोजांसिन जागोन होननानै आसा खालामबाय जोङो बे पिकनिक स्पटखौ स' नोंथांमोनाबो फैदो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट होगोन होननानै स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थांनोसै जों दा बाय बाय गाइस